खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। होबथानानै दोननाय आफादा मिरु सरकारजों सावरायनो थियारि। होबथाना दोननाय सुबुङा बुङो दि सासे गेजेरनि मानसि नांगौ मानोना फारनैथिंनिबो दायखौ सुद्रायनो। सा 20 सुबुङा जिउ गोमायो आरो सा 30 सुबुङा जोखोम जायो, सासेखौ खानानै दोनो। दाखालि थामथि खोलोबनि बिसायख'थिया जोबखांनायनि उनावहाय बासआ फैबाय थानाय समावनो हरखाबै एक्सिडेन्ट जायो। बर्मनि बिएनएम लाबोनाय गारिआ हरखाबै एक्सिडेन्ट जायो। भट जोबखांनायनि उनाव फैनाय समावनो। दाखालि बिसायख'थि थामथि खोलोबनि बिसायख'थिया जोबखांनायनि उनावहाय क'क्राझार जिल्लायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दावराव-दावसि जादों।